जोब्राबसो गारो हनै फाग्ला दाउआनो खारबायसो हनै आयौ आइदिलाय सुनि मा खालामखो नोंलाय सुनि आयौ फाग्लाया मा जाखो आयौ आयौ आं दाउखौसो खुबैदोंमोन मा जाखो फाग्ला बेलाय बोरै हाबसनखोनो बोरो गोदोनिया बारासो मना बोरो नांगौखौनो आइदै थाल गैया होमबा नोङो दाउखौसो खुबैदोंमोन आङो नोंहालाय बोरै हाबजाखोनो हनै फाग्ला गामसाया गुना थालांबाय हनै फाग्ला आन्दाज गैयै गामसाया हनै दाउआ फैदो सिदो अ ओइबारसो सान्स मोनबाय आं नोंखौ फाग्ला हगार थाल गैथार माथोंलाय फाग्ला नोङो दाउ हमनाया मानसिखौसो दाउखौसो बारसिनदोंलै आङो साल्ला नोंखौ दिनै नागारा आङो नोंनि बिबु आसुगुर गासिबो जाजोबगोन आङो साला खमबक्ता लावथाय बे नारेंखल फिथाइखौ हानना हरलाय हाननानै लांदोब्रा दान्दाफोरजों थुख्लायनानै बे खामानि मावनायखौ नुवाखै नोङो ओरैनोबा एथ्राखै गावजानो गिनानैसो थिनदों नोंखौ हा गावबा मालाय माथो जानांगौ बेखौलाय हाफ्लेनानैसो फुजा होखागोन दा फाग्लाना फाग्लासैखा